दुलाराय बाथौ गौथुमा दिनै फैगोन 2027 आव जानो गोनां जितु जेनेरेल सेन्सास बिनि सायाव जोबोद गोथौयै मेहेर गोनाङै सावरायलायनानै बिथांखि लादों आरो गांसे आइ आफा रायजो राजानिसिम खावलायनाय फोसाव बिजाब बिलाइ जों दिनै बेखेवनाय जाबाय। बे फोसाव बिलाइयाव जोङो आइ आफा रायजो राजा बयखौबो खावलायदों। जोंहा बाथौआरि रायजो राजाया अल आसामाव 80% दंखायो बाथौआरि हिसाबै। जोङो बे फैगोन सेन्सासाव धोरोमनि खोलोमाव बाथौआरि लिरनाया खाथां आरो जोंनि आइ आफा रायजो राजाया बाथौआरि लिरनांगौ बेखौ जों खावलायबाय। बेजों लोगोसे जोंनि धोरोमनिफ्राय गुबुन धोरोमाव एरखेनानै थांनाय जेरै खृष्टान बर'फोर बिथांमोना 7% दं। बिथांमोनखौबो जों खावलायनो नागिरदों दिनैनि आफादनि गेजेरजों। जिहेतुके मोनसे समाव जों बयबो बाथौआरिखामोन, बिथांमोना बारा गोबाव जायाखै खृष्टान धोरोमाव हाबनाया। हारिनि थामोनथा आरो इयुन जोरथायखौ नोजोर होनानै बयबो जाहाथे बाथौआरि हिसाबै लिरहरो बेखौ जों खावलायदों। आरो लोगोसे बाखि 6% जिखिनि गुबुन गुबुन धोरोमाव थांनाय बाथौआरि जेरै ब्रह्म धोरोम, सोरबा जयगुरुआव थांदों, सोरबा कृष्णगुरुआव थांदों, सोरबा गौरिया मठआव थांदों, सोरबा कालासाद पन्थियाव थांदों, गासै जोंनि गुबुन गुबुन धोरोमाव थांनाय आइ आफा रायजो राजाखौ बाथौआरि हिसाबै लिरनो थाखाय खावलायदों। बिथांमोनहा जाहाथे गोरोन्थि दाखालामथों। 6% जायफोरनिखि हिन्दु धोरोमाव दीक्षा लादों बिथांमोनहा गावनि धोरोमखौ हिन्दु होननानै लायोबा हिन्दु धोरोमनि खान्थि बायदि बिथांमोनहा सुद्रआव गनायजागोन। सुद्रआव गनायजायोबा बर'नि जिथु गोथार बाथौ धोरोमनि जिथु आखल बे आखलनिफ्राय जानगार थांगोन आरो बाथौ धोरोमनि अनजिमाया बाङाय जागोन। जों बाथौ धोरोमारिनि अनजिमाखौ जों बयबो गोसो गोरबोजों बारायनानै मुलुग संसाराव जाहाथे गेहेर खालामनानै दिन्थिनो हायो। बेनि थाखाय बाथौ धोरोमनिफ्राय गुबुन धोरोमाव थांनाय जयगुरु, कृष्णगुरु, गौरिया मठ, कालासाद पन्थी, ब्रह्म जायखि धोरोमाव थाङा मानो बयबो बिथांमोनखौ गुरैयै आखाइ खबजों जों खावलायदों जाहाथे बिथांमोनाबो बे खेबनि सेन्सासाव बाथौआरि हिसाबै लिरहरो। बेनिखायनो बयखौबो गोसो गोरबोजों खावलायनानै जों दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय बयबो रायजो राजाखौ बर' जाथिनि सार्थआव जाहाथे बे हाबाखौ मावो बेनि थाखाय जोङो गुरैयै बयखौबो आर'ज गाबबाय।